जोबोद गोजोनथाव बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ रांखान्थि गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे गेलेमु आयदाखौबो जागायजेननायनिफ्रायनो बिथांमोना गोसो होबोदों। मानो होननानै बुङोब्ला गेलेनायनि गेजेरजोंबो जोङो गाव गावनि जिउखौ दानो हायो, लोगोसे गावनि डिसिप्लिन गावनि देहाखौ थाजिमै लाखिनो हायो। बेनि थाखाय गेलेनाया जोबोद गोनांथार आरो बे बिथिंखौनो नोजोर होनानै बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंबोदों। आरो बुलुर बादायलायनायखौ जोंनि सासे बर'नि बिर जोहोलाव बिथांनि मुङै दोनदों। जों बयबो मिथिगौ जोहोलाव सोमला बसुमतारी बिथांनि मुङै दोननानै बोसोरफ्रोमबो जथुमा जानायाव बे बुलुर बादायलायनायखौ बिथांमोना खुङो। आरो बेजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जि जोलुर बादायलायनाय बेखौबो खुङो। आरो बोसोरसालिया जथुम्मायाव मुंख्लं हेलेना आरो गायदे बिथांमोननि मुङावबो काबादि गेलेनायखौ खुंफायो। दा बियो जोबोद मोनसे गोजोनथाव बाथ्रा। जोंनि गेजेराव बोसोराव खनसे मोनसे गेलेनायनि बिथिंखौ बिथांमोना दानो हादों। मानो होननानै बुङोब्ला नैबे जोहोलाव सोमला बसुमतारी बुलुर बादायलायनाय आरो हेलेना गायदे काबादि बादायलायनाय बिखौ जिल्ला लेभेलनिफ्राय बिथांमोना लानानै फैयो। जिल्ला लेभेलाव गिबियाव कम्पिटिसन जाग्रोयो। बिनि उनाव जाय जिल्लायाव जाय चेम्पियन जानो हायो, आनसलिकनि गेजेराव कम्पिटिसन जानानै जिल्लायाव जाय चेम्पियन जानो हायो बे जिल्लाखौनो नैबेयावहाय सेन्ट्रेलि खुङो। दा बियो जोबोद मोनसे मोजां प्रसेस। आरो बेनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिटिआर सरकारनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा महरै आङो साबायखर जासियो। दानिथ' गोबां हाबाफारि लादों। गिबियावनो जोङो दायो बिटिआर सरकारनि गेलेमु बिफाननि जिखिनि नांगौ जानाय जोंनो मेन पावार बिथांमोनखौ जोङो थिसनखांबाय। आरो जोङो नैबे बाजेट सेसननि सिगां जा केबिनेट जायोब्ला एबा इसि जायोब्ला जोङो मोनसे खामानि मावनो नागिरदों। जोङो जोंनि गेलेनायखौ जोङो बिटिआर ओनसोलाव गुदि फरायसालिनिफ्राय जोङो जागायनो नागिरदों। जोंहा सिलेबासा रेडि जाबाय। गंफ्रोमबो गुदि फरायसालियाव जोंनिफ्राय फिजिकेल इन्सट्राक्टर थांनानै एबा कचार थांनानै गेलेनायनि बिथिंनि सायाव फोरोंहैगोन। आरो बेबायदिनो जों गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै कलेज लेभेलसिम जोङो गेलेनाय बिथिंखौ जोङो लांनो नागिरदों। आरो बेनि थाखाय बेखिनि खामानिखौ जों मावबाय थादों। आरो इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायाव जोंहा बिटिसिआव थानाय मोन 40 समस्तियावबो जोङो बिर सिलागां बसुमतारी बिथांनि मुङाव रुरेल स्टेडियाम जों गायसननो नागिरदों। इतिमध्ये गंद' रुरेल स्टेडियाम बानायनाया जागासिनो दङ आरो गंद'आ सेलेक्ट जानानै दङ। दा बेबायदिनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिनि दानि मोन 40 समस्तियावबो जोङो स्टेडियाम बानायनानै इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो डेभेलप खालामनानै जोङो बिथांमोननो गेलेनायनि खाबुखौ होनो नागिरदों। आरो बेनि अनगायैबो जोङो जोंनि बिटिआरनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि जि जोंहा एसअपिडि फान्ड थायो बेजों जोङो क्लाब न' लोगोसे गामिनि गेलेग्रा फोथार बेफोरखौ जों फोसाबनाय खामानिखौ मावगासिनो दं।